Nei लोगोफोर नायदो नै ट्रिसाना माबायदि दुस्थ' खालामफैयो नुवाखै हामा बिदि जानो नुवाखै भिडिअ खेबनायखाय खेबाखैलै आं भिडिअ नोंखौ लेथ्राखौ नुनानै नों मानो बिदि खालामखो बयबो जिरायलांनायसो नों दा न'आव थांनानै दुगैहैनांगोन बिदि जानाया आं नोंखौ बायो आं नोंखौ बायो अबेबा थांबाबो बेबायदिनो नुवाखै थांनोनो बायो आं जेरावबो ओंखायनो रावबो थांबाय आं ओंखायनो मेंग्लिजोबखायो बायो मेंजोब्बाय आं बाजोब्बाय ट्रिसान हामाथ' बिदि जानो नायगोन बेसेबां बादा होबावनो लोगोफोर बादा होबाबो हायैखाय भिडिअखौनो खेबबाय आङो नै माथो खालामबावनो नोंसोरनोबो देखायनोसै सानबाय एसे ट्रिसाननि आखलखौ नायदो आरो नै थुदो नङाना लाजियाखै नोङो एसे दुस्थ' खालाम आरो लेथ्राखौ मालाय लोंखांनायखौ गैला मानसियानो नै माथो खालामबावो बेखौलाय मानि बेखौ खाना लाखिनो हायो ना मानो हायो बिदिसो आं बायो ओंखायनो लोगोफोर जेरावबो थाङो लासिंसिं जायो बिरादनो लासिंसिं जायो लोगोफोर मेंग्लिजोबो आरो बेसेबां हमनानै दोनहैनो नोंलाय दानो हमनानै दोनहैगोन दानो खारबोफिनगोन मबाइल देखायबालाय दल' थायो बिदि होननानै मबाइल देखायदावबाबो हुदा जायोना आरो गथ'फोरा हुदा जायो दैया नोंनिखौ लोंदो र' नै नोंनि दङ ना नोंनिखौ लोंदो दे ओइ लेथ्रा नै दैया नै ओरै फैदो नै लोंफैदो नै जाथारदो नै नोङो नोंना सफैबाय नै जाथारदो आखाइ सुनानै जाहैथारदो नै नै ट्रिसाननि एसे आखाइ सुइसथ' दा फैगोन बाबाया रोङाखै मोनजाबाय मालाय नै ट्रिसाना मोनजानाय हिनजावल' थाबाय टेस्टि नंगौना नङा ट्रिसान बोरै होनामालाय आंनो हररा एसे प्लिज होरा है हामा बिदि होनो लाजिलायथारो